बरायबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव बयबो रायजो राजाफोरखौ रायजो राजाफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। दिनैनि कन्टेन्टआ जागोन रायजोफोर आदा प्रमदनि सायाव। आदा गर्जना गोबां रोखोमनि खोथा बुंदों। दा बे आदा गर्जना मा बुंदों बेखौ नायनानै लाग्रोदो ससे बिथांनि बिबुंथिखौ, बिनि उनाव सावरायनोसै रायजोफोर। एकर्ड नङा रायजोफोर, बे थगायदों, एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा, एनडिपिखौ थगायदों। बे एकर्ड नङा। 16था डिपार्टमेन्ट मोनखै डिपार्टमेन्टआ मानो थांखो? 6 शेड्यूलनि जेबो मोनथायानो गैला। लासिंजों जोंनि एमसिएलए इएमफ्रा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो। प्रमदआ बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन, डिसिआ जोंनि खोथाखौ लागोन। दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ। बेसेबां गिदिर थगायनाय! हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय, फरायनायखौ नस्थ' खालामबाय। एबसुनि गथ'फ्रा मा बुङो? ओइ गर्जना दा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला, खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय। ना फरायनायानो, ना साख्रि बाख्रियानो, ना बिजनेसानो। दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय। दा बेफोर गोबां खोथा। दा बेखायनो प्रमदआ बिजेपिखौ गिदों, नाथाय रायजोफोर बिजेपिखौ दागि। लोगोफोर, नोंथांमोना आदा गर्जन मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौ नायबाय होननानै आं सानो। बिथाङा सैथो बाथ्राखौनो बुंदों बिथाङा, आदा गर्जना। मानो होनोब्ला प्रमद दैदेननाय एबसुआ प्रमदजों गोबां रोखोमनि थगायजादों। बिथांनि जानला मानला दैदेननायावनो दिनै एबसुआ थगायजाफैबाय। आरो जोंनि बे एक्स एनडिपि आदामोनहाबो बिथांजों, आदा प्रमदजों थगायजाफैबाय। मोनसे नंखाय बाखाय बिटिआर सुक्ति खालामफ्लानानै बिथाङा बयबो बर' रायजो राजाफोरखौ आरो एक्स एनडिपि आरो जोंनि नन पलिटिकेल अर्गानाइजेसन गोरा एबसु बेखौबो बिथाङा लोरबां खालामबाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव रायजोफोर। बिनिखायनो बिथाङा सासे लबिया आदा प्रमदआ। बेनिखायनो बिथाङा लानो लुबैनानै जि हगा जायखिजाया फिसा एग्रिमेन्ट खालामनानै मालाया जेखि जाया माने गावहा गाद्दायाव जिरायनो मोनबानो साननानै बिथाङा बिटिआर एकर्डखौ खालामफ्लानानै दिनैनि दिनाव एक्स एनडिपि आदामोनखौबो बिथाङा दिनैसिमबो जेलाव जोबनानै दोनहोदों। बिटिआर एग्रिमेन्टजों खुनु फैद' गहोनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो आदा गर्जना सैथो बाथ्राखौनो बुंदों। आरो जि 16था डिपार्टमेन्टखौ बिथाङा लांहोफिनदों आसाम गभर्नमेन्टनो, बेफोर जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बे जिखिनि खोथा बुंदों आदा गर्जना, बियो बर' रायजो राजाफोरनि मोजां खोथाखौसो बुंदों। फैबाय थानाय समाव बयबो रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायो, जाहाथे नैबे आदा प्रमदनि गोदै माबायाव रावआव खुनु फैद' गोजावनो नाङा रायजोफोर। मानो होनोब्ला गोदै जायोब्ला सुगार जायो। बेनिखायनो बांद्राय गोदै बाथ्रा बुंनाय मानसिनि रावआव गोजावनो नाङा रायजोफोर, नङाबा जों खैफोदनिफ्राय खैफोदाव गोग्लैगोन रायजोफोर। बेनिखायनो आं जेब्लायबो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोर आरो बिटिसि बाखिनायखौ आं खावलायो, जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाखाय जानला मोनला खोथा बुंनायाव गोजावनो नाङा। मानो होनोब्ला बेफोरबायदि गोदै बाथ्रा बुंनाया खुनु फैद' दिनै दिनाव खायसे खुसि जायाखै, जों नुनो मोनदों। आरो बिथांनि जि बिटिआर एकर्ड खालामनाय, बिटिआर एकर्डआ कम्पेरिजन खालामोबा बिटिसि एकर्डजों खुनु फैद' मोजां नङा, जोंनि थाखाय मोजां लक्षन नङा। बिटिआर एकर्डआ आं जेब्लायबो बुंबाय थादों आरो इयुनावबो बुंगोन, जाहाथे बेफोरबायदि सुक्तिया जोंनि गेजेरनिफ्राय जानगाराव थायो। जाहाथे थासान्दियाव बिटिएडिआनो मोजां। मानो होनबा बाहाय गोबां रोखोमनि पावार एन्ड फांसन दङ, जायखि मानसियानो सालाया मानो। बे एसएटिस बिटिसिआव जि पावार मोनदों 2003 एकर्डआव, बे पावारखौनो जायखिजाया फैया मानो सालायथों बिथांमोनहा, जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय पावार एन्ड फांसनफ्रा एसएटिस थानांगौ। नाथाय बे आदा प्रमदआ बेबायदि लोरबां पावार एन्ड फांसनखौ खालामनाया जोंनि बर' जाथिनि थाखाय दुखुनांथाव आरो बिटिसि बाखिनायनि थाखाय दुखुनांथाव। जिखिनि जाया रायजो राजाफोर, आदा गर्जना जि खोथा बुंदों बेयो सैथो बाथ्रा। आरो फैबाय थानाय समाव बिथाङा माखासे खोथाखौ बुंफोरनानै होबावोबा मोजां जागोन, जाहाथे गोबां रोखोमनि इन्टेलेक्सुवेलफोर मानसिफ्रा बुंब्लासो जोंनि गाहाय लेभेलनि थौले मेलेमजों साननो हानाय मानसिफ्रा बुजिनो हायो। माखासे इन्टेलेक्सुवेलफोरनि खोथा बुंनायफोरखौ जाहाथे पलिटिक्स खोथा बुंलायबा, मानो होनबा जोंनि पाब्लिकफ्रा मानिलायनो नागिरा। बिनिखायनो माखासे इन्टेलेक्सुवेलफोर जि गोरों गोराफोर बिथांमोना बुजायबा आजायबा लागोन, बेखौ सैथो बाथ्रा। दा बेखिनि खोथाखौ बुंबाय रायजो राजाफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोनथोंसै रायजोफोर।